खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 2 जुन 2025 मायथाइ एबा 18 जेठ दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। गोनांथि गैयाजासे इयुननि बागै जिंगासिनाया नोंखौ गोजोन गैयै खालामनो हागौ। नोंथाङा बुजिनांगोन दि थार खुसिया आथिखालखौ आबुङै रंजानायनिफ्राय फैयो, इयुननि सायाव सोनारनायनिफ्राय नङा। गासैनिबो गावनि गोजोननाय थायो, खोमसि आरो सिरिबो थायो। सानसेनि थाखायल' थांना थानो गोसो जानायखौ सामलाय आरो रंजानायाव बांद्राय सम आरो रां बाहायनो नाङा। नोंथाङा जाय सुबुंखौ फोथायो बियो नोंथांनो गासैबो सैथोखौ बुंनाय नङा जानो हागौ। नोंथांनि गुबुनफोरखौ राजि खालामनो हानाय गोहोआ फैबाय थानाय जेंनाफोरखौ सुस्रांनायाव गोहोम गोनां फोरमान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा समाजारि हाबानि फारसे गोसो जानायखौ मोनगोन। नोंथाङा गुबुन हादोराव साख्रिनि थाखाय कल मोननो हागौ। सोलोंथाइनि बिथिङाव फरायसाफोरा दिनै मोजां फिथाइ मोनगोन। फालांगियारि फरायसाफोरा मोनसे मोजां फरायसालिमायाव मुं थिसननो हागौ। हाबा जानाय जिउआव एसे बेले-बेजे जानो हागौ। गावनि जिउ लोगोरिजों सोलोजों रायज्लाय। दिनै नोंथाङा दाहारनिफ्राय रेहाय मोनगोन। बिमा दुर्गाखौ सिबियो, नोंथांनि लुबैनायफोरा आबुं जागोन। नोंथांनि दावबायनाय समाव नोंथाङा गोदान जायगाफोरखौ नायबिजिरगोन आरो गोनांथार सुबुंफोरखौ लोगो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थावनि गाब। मिथुन राशि। गावनि देहायारि सावस्रिखौ साबसिन खालामनो थाखाय मोनसे समानथि आदार लाखि। रांखान्थियारि जेंनाफोरा नोंथांनि सोरजिलु साननायखौ खामानि गैयै खालामबाय। नोंथांनि दबथायनाय आखुआ नखरनि सोद्रोमाफोरखौ दुखु होनो हागौ। नोंथाङा नोंथांनि थासारिखौ गावनि आंगोनो बेखेवनो गोब्राब मोननो हागौ। दिनै रोंग'थि गोनां सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिनो नाजा आरो बिसोर मा बुंनांगौ बेखौ सोलों। जुदि नोंथाङा नोंथांनि मुवा बेसादफोरखौ जोथोन लाया, अब्ला बेफोर गोमालांनो एबा खावजानायनि मोनसे खाबु दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि साना सिगांनि सानफोरजों रुजुनायाव जोबोद मोजां जागोन। नोंनि सोरगिदिं थानाय गासैबो मोजां जागोन। नोंथांनि गासैबो खामानिया नोंथांनि लुबैनाय बायदि आबुं जागोन। साख्रियाव थाग्राफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मोजां जागोन। बे राशिनि सुबुंफोरा दिनै जुलिनि थांखिफोरबो मोननो हागौ। बे राशिनि फरायसाफोर जाय इन्जिनियारिं फरायगासिनो दं, बिसोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। गोनांथि जानाय सुबुंफोरनो जि-जोम दान हो आरो नोंथाङा खुसिजों अखा हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। सिंह राशि। माबा मोनसे सोरजिलु खालामनो थाखाय गावनि मावख'खौ थाब नागारनो नाजा। दिनै जिरायस्लाय ओरैबायदि मोनसे खालाम जाय नोंथांनि खामायनायखौ बांहोनो हायो। गुबुननि बिबुंथिखौ खोनासंनाय आरो बेफोरनि सायाव खामानि मावनाया दिनै गोनांथार जागोन। जागायजेन्नायनिफ्राय साननि जोबनायसिम नोंथाङा गोहोगोरा मोनगोन। बै सुबुंफोरजों लोगो जानायनिफ्राय गोजानाव था जाय नोंथांनि मान-सन्मानखौ खहा खालामनो हागौ। नोंथांनि पार्टनारनि आखुआ नोंथांनि जिउराहायारि सोमोन्दोआव गाज्रि गोहोम खोख्लैनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोथां। कन्या राशि। दिनैनि साना नोंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। लोगोफोरा नोंथांखौ जायखिजाया थालांनाय खामानियाव हेफाजाब होगोन। दिनै नोंथाङा सोरबा आंगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ।
दिनै नोंथाङा जायखिजाया थाबथानाय रांखौ मोनफिननो हागौ, नाथाय रावनोबो रां दाहार होनायनिफ्राय गोजानाव थानो नाजा। लोगोसे बे राशिनि फरायसाफोरा दिनै रावजोंबो बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। गावनि फरायनायाव गोसो हो। दिनै नोंथाङा गावनि आदारनि सायाव गोसो होनांगोन। मस्ला-मस्लि गोनां आदार जानाया नोंनि सावस्रिनि थाखाय मोजां नङा। देबि सरस्वतीखौ सिबि आरो नोंथांनि गासैबो लुबैनायफोरा आबुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। तुला राशि, गोसोआरि गोजोननि थाखाय दान होग्रा हाबायाव बाहागो ला। रंजानाय आरो आलिशान सुबिदाफोराव बांद्राय खर्सा दा खालाम। हरखाबै मोजां खौरांआ नोंथांनि थुलुंगानायखौ बांहोगोन। बेखौ नखरनि सोद्रोमाफोरजों रानलायनाया नोंथांखौ रंजानायजों बुंफबहोगोन। जायखौ नोंथाङा मोजां मोनो बेनि फारसे नोंथांनि गोब्राब नोजोरआ नोंथांनि सोमोन्दोआव जानथाय लाबोनो हागौ। जुदि नोंथाङा फोथायो दि समआ रां, अब्ला नोंथाङा नोंथांनि गोहोखौ गोजौसिम लांनो थाखाय गोनां राहा लानांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे गोमोथाव सान जागोन। दिनै जायखिजाया बुब्लियाव खुसिनि अखा हानो हागौ। मोनाबिलि समसिम न'आव मोनसे रंजालु आबहावा सोमजिगोन। दिनै सासे बैसो जानाय सुबुंखौ हेफाजाब होनाया नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ साबसिन खालामगोन। लामायाव गारि सालायनाय समाव नोंथाङा सांग्रां जानांगोन, नङाब्ला नोंनि सावस्रिया फिट थागोन। दिनैनि साना बे राशिनि मोजां मोनलायग्रा लोगोफोरनि थाखाय मोजां जागोन। फरायसाफोरा गावसोरनि जिउ राहायावबो मोजां फिथाइ मोनगोन। बोर लानो थाखाय मासे मोसौनि आथिंखौ दां। गासैबो जेंनाफोरा सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। धनु राशि, गावनि सावस्रिखौ जोथोन ला, नङाब्ला नोंथाङा फिथाइजों मोगा-मोगि जानांनो हागौ। नोंथाङा गिदिंनो आरो रां बाहायनायनि मुडआव थागोन। नाथाय जुदि नोंथाङा बेबादि खालामो, अब्ला नोंथाङा उनाव उनदाहा खालामनो हागौ। नोंथांनि लोगोफोर आरो नखरनि मददजों नोंथाङा गोदान फोथायथि आरो रंजानायजों बुंफबगोन। नोंथाङा नोंथांनि आंगोनि अनगा सम हगारनायाव गोब्राब मोनगोन। मावख'आव सोरबा सासेया नोंथांनि सानथांखिफोरखौ हेंथा होनो हागौ। बेनिखायनो नोंथांनि मेगनखौ खेवना लाखि आरो नोंथांनि सोरगिदिं जाबाय थानाय हाबाफारिफोरनि फारसे सांग्रां था। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन, नाथाय बेसेन गोसा जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय दावगालांनो थाखाय साबसिन सान। नोंथांनि दावगानायाव थानाय हेंथाफोरखौ बोखारनाय जागोन जाय गोबां साननिफ्राय दं। बिल्डारफोरा दिनै रांखान्थियारि महरै मुलाम्फा जागोन। सिगाङाव बानायनाय बिथांखिफोरा दिनै आबुं जागोन। नखराव गोजोननाय आरो गोजोननि आबहावा थागोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनि जाफुंसारनायाव गोग्गानाय मोनगोन। दिनै सिनाय मोनै सुबुंफोरखौ दाफोथाय। नोंथांनि सावस्रिया साबसिन जागोन। सासे उन्दै हिनजावसानिफ्राय बोर ला। नोंथांनि गासैबो जेंनाया सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोजा गाब। कुम्भ राशि, नेमबादियै ब्याम खालामनायनि गेजेरजों गावनि लिरथायखौ नोजोर हो। माखासे गोनां बिथांखिफोरखौ मावफुंनाय जागोन आरो गोदान रांखान्थियारि मुलाम्फा लाबोगोन। नोंथाङा बै सुबुंफोरजों मोगा-मोगि जानायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जागोन जाय नोंथांखौ गाहायाव बोनो नाजायो। दुखु दाखालाम, माब्लाबा फेलें जानाया गाज्रि बाथ्रा नङा। बेनो जिउनि समायना। गोदान थांखिफोरा गोसो बोनो हाथाव जागोन, नाथाय हाखु-दाखु थिरांथा लानाया गियाननि बाथ्रा नङा। नोंथाङा गोसोआव लाखिनांगोन दि इसोरआ बैसोरखौ मदद खालामो जाय गावखौ मदद खालामो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। मीन राशि। दिनै नोंथाङा मावनो लुबैनाय जायखिजाया खामानिया गोरलैयैनो जाफुंसारगोन। दिनै नोंथाङा बिथांनि न'आव सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागौ, जाय नोंथांनि गावारि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव नोंथांखौ मदद होनो हागौ। दिनै गुबुननि खामानिनि सायाव बिबुंथि होनायनिफ्राय गोजानाव था। गुबुनफोरजों रायज्लायनाय समाव थार राव बाहाय। स'सियेल नेटवर्किंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना मोनसे मोजां सान। नोंथाङा खामानिजों सोमोन्दो गोनां गुबुन हादोरारि दावबायनायनिबो गोनांथि जानो हागौ। दिनै नोंथाङा गावनि सावस्रिखौ लानानै सांग्रां जानांगोन। गायत्री मन्त्रखौ रोजाब, नोंथांनि गासैबो नाजानाया जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।